खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिदों। नंगौ सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै 2 नं बर' माजगाव बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों। बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 1, 2, 3 बर' माजगाव 1, 2 थादुनिया आरो राउन्ड सान्थिपुर गामिनि बानजायनायाव 2 नं बर' माजगाव बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों। हाबाफारि बायदियै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश बसुमतारिया। गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि आलां स्वर्गियारि आरो बायदि बायदि हाबाफारिफोरखौबो गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सावरायमेलबो लानाय जायो। बे सावरायमेलखौ सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश स्वर्गियारिनि मासि सामलायनायाव हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि सुरेन्द्र कुमार बर'आ। हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फुलेश्वरी दैमारि बिथाङा। बेजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर'आ बाहागो लानानै ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरो बे फोरबोनि आसार खान्थिनि सायाव बिबुंथि लाखियो आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लादों। मानगोनां दिनैनि खौरां बुथुमगिरि नोंथांमोन गिबियावनो साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम। बे जाबाय दिनैनि फोरबोआ जाबाय ब्रैथि फोरबो। बे गोदो गोदायनिफ्रायनो माब्लानिफ्राय सोलिबोनाय बेखौ जोङो जागायजेननायखौ खिन्थानोनो हाया जाहैबाय। नाथाय बाथौ धोरोमारिनि बादियै जा मोनबा फोरबो दङ बे मोनबा फोरबोनि मादाव ओंखाम गोरलै जानाया बाथौआरि धोरोमनि बादियै ब्रैथि फोरबो। बे फोरबोखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों आरो दिनैबो फालिदों आरो इयुनावबो फालिलांगोन धोरोम खान्थि बादियै। मानो होननानै बुङोब्ला इसोरनि फारसे सुबुंफोरनाव फोथायनाय दं। गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोराबो इसोरखौ फोथायो। थिग बे लेखा बाथौआरिनि जा धोरोम सिबिसुला रायजो राजा दङ जों इसोरखौ फोथायो। बे लेखा जोंनि जा मावनाय दांनाय बे मावनाय दांनायनि उनाव मोननाय जा आबादफोर बे आबादफोरखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो फोथायनाय दंदि जोंनि जा मावनानै मोननाय आबादफोर बे आबादखौ जोङो इसोरनो गिबियाव बावग्रोयो। बेनि उनावसो सुबुं माहारिया जायो। थिग बे लेखा दिनैनि फोरबोआव अदेबानि ओंखाम गोरलै जानायल' नङा। मानो होननानै बुङोब्ला माइनाव बरायनायनि बाथ्रा थाबाय। जोङो फोथाराव गायनाय माइखौ जोङो बरायनानै माइनाव हिसाबै जोंनि मोनथिना बादियै जेरै खुंख्लाय बायदि रेजें बांबुर बायदि खुंख्लाय बायदि रेजें गोसो लानो नाङा, बांबुर बायदि बिरलांनो नाङा, अन्थाइ बायदि गोसो गिलिर लानानै जोंनि न'खरनि बाख्रि खना आरो माहेन्दोआव दिदोमै जिरायनानै फिसा फिसौखौ जिउ खुंनो हानाय रायजो राजाफोरखौ जाहोनानै फोथांना लाखिनाय नोंनो आफा इसोरनि सोरजिनाय जोंनि आदार। बे लेखा जोङो मोनथिनायावनो दं बादियैनो जोङो 2 आघन दाननि 9 अक्ट' दिनै 26 नभेम्बर 2025नि बे लेखा जोङो सावरायनाय बादियै जोंनि बे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 6-7 गामिनि मादाव दिनै बे सानजारि नोगोर हालामावनो थानाय
2 नम्बर माजगाव गामिनि थानसालियाव गंबा गामिजों बिथांमोनखौ बानजाय आफाद दानानै दिनैनि जा फोरबो बे फोरबोखौ खुंलांनो बिबान होनाय जादोंमोन। बे लेखा 1 नम्बर माजगाव, 2 नम्बर माजगाव, 3 नम्बर माजगाव, 1 नम्बर तादुनिया बर' गामि, 2 नम्बर तादुनिया बर' गामि आरो सान्तिपुर राउन्ड सान्तिपुर होननाय बे गंबा गामिनोनो बिबान होदोंमोन। बे लेखा बिथांमोना मावै मावै नै दिनै जागायजेनबाय। बे जागायनाय फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोंनि धोरोम खान्थियाव थानाय बादियै जोङो रुंसारि जालांनाय धोरोमनि खामानि मावनानै मेंनो रोङै खामानि मावबोनानै दिनैसिम जायफोर बाथौ सुबुंसाफोरा रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननो बे फोरबो खुंनाय बेलायाव गोसोखांनानै मान बावफायो। बे लेखा मान बावफाबाय। दानिया इयुनाव दङ ओंखाम गोरलै जानायनि फोरबो। बे हाबाफारिलाइ बायदि दिनैनि आफादनि जा थांखि आरो जा फारिलाइ सुजुनाय बे फारिलाइ सुजुनायजों लोगोसे दान्दिसे उनावनो आर'ज जागायसिगोन आरो बेवहायनो सावरायमा मेलबो दङ। मोननै आयदाफारि दङ। बे सावरायमा मेला हाबाफारि जागायलांगोन। बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै आंनि गोजोन्थों। दा बिब्दि नेमखान्थि बादियै हयथ' बेनिख्रुइ बांसिन गाजा गोमजा जालांगोन। मानो होननानै बुङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो बाथौआ माब्ला जोनोम जानाय बेनि जारिमिनावनो लिरना दोनबोआखै। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा बिब्दि जारिमिन लिरनायखौ मोनथियानोमोन जानो हागौ। हयथ' गोबां लेखा फराबो गैयाबो जानो हागौमोन। बेनिखायनो माब्ला सिजौआ जोनोम जानाय बेनि जोनोम सानखौ रावबो फोरमायनो हाया। बे लेखा धोरोमा माब्लानिफ्राय सोलिबोनाय बाथौ धोरोमा बेखौबो लिरनाय गैया। खुगा खुगानो सोलिबोदोंमोन। थिग बे लेखा जोङो जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलाव 1975 मायथाइयावनो गायसननानै धोरोम बादियै सिबिबोदों। बे लेखा दिनै नेमखान्थि बादियै जोंनि जा ब्रैथि फोरबो बे ओंखाम गोरलै जानाया बाथौ धोरोमनि खान्थि बादियै ब्रैथि फोरबो। आं मिजिंथिदों जोंनि धोरोमा आगोलाव गोबां गोसाराखैमोनब्लाबो बावैसो गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जोङो जा सेन्ट्रेलनि जा फोसावनाय बादियै जा हमजोबना लानाय बादियै जोङो फैगौ समफोराव जोङो बाथौजिम होननानैबो लिरनो हानायनि मोन्थाय मोनबाय। बे लेखा जानो हागौ इयुनाव बिब्दि बाथौआरिनि जा गोबां फोरबो दङ बोसोराव मोनबा फोरबो। बे लेखा फोरबोफोरा गाजा गोमजा रं बिरं जासिनगोन होननानै आं मिजिंथियो आरो थारैनो आफा इसोराबो अनहरगोन बेखौ आं फोथायो। गोजोन्थों। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो ARDM, MP, ABM फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं। बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं। नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000निफ्राय 50,000 रांसिमाव। लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा EPFनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन। बेनो जाबाय 9954946431। बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन।